guys, welcome back to my channel and my new video guys. दिनैहाय मानो मोनलाय बेंकआव थाङा आरोखि ना जोङो मानो मोनलाय डाक्टारनावसो थांनो नागिरदों जेबो जायाखै जानाया ओमफ्राय माबा आंनि हाथाइखौ माबा प्लास्टार बायदि हैनो नागिरदों आरोखि ना गेसाव जाजोबबायमोन नालाय ओमफ्राय दायो थांसै नायलांबाय थादो माबा टाउन खाथियावनो आरोखि टाउनथाराव नङा ओमफ्राय बिशाल शपिं मल दंना बिनि खाथियावनो ओमफ्राय थांसै दायो आइजों आंजों थांगोन दाख्लैहाय नायजाबोखांखाबाय आरोखि ना जों ओमफ्राय थांसै दायो सिगां नायजाग्रोनांगोन नालाय जों बेंकआव थांबानो नायजाबोखादों बेंकआव थांनायाव आं भिडिअ खालामलायासै मानो होनबाथाय एसे दुरबल मोनो एसे बोरैबा गगा मोनलाबायदोंमोन खरसालाबायदोंमोन ओमफ्राय भिडिअ बानायासै ओमफ्राय दिनैहाय थांसै हाथायाथ' बहुत गेसाव दङ गाइस मा होनोमोनलाय ओरैबो थाइनो गोजौआवबो थाइनो गाहायावबो थाइनो गोजौआवबो थाइनो गाहायावबो थाइनो गासै बहुत बुरजा दं आरोखि ओमफ्राय दिनैहाय थाइसेल' खालामग्रोगोन नङाबा फारसे साइडखौ खालामग्रोनोबो हागौ ओरै मा होनोमोनलाय बे गोथौसिन जानायखौ खालामग्रोगोन होनदों आरोखि ना ओमफ्राय आं खिथानोसै आंनि हाथाइखौ आउट नै नैबे नैबेसिम थांबाय नामा ओमफ्राय बेखौ दायो खालामग्रोगोन आरोखि ना ओमफ्राय बिनि उनाव थाइसे फारि फारि खालामगोन फारसे थाइसे नङा फारसे दायो जों डाक्टारनाव थांनानै हाथाइ माबा माबि खालामनायखौ मारै खालामो बेखौ आं खिथानो हायाबो जानो हागौ ओमफ्राय नायलांदो हाथाइया एसे गोथौ जाथारबाय आरोखि बेदर जाबाबो थाबथायो गाइस मुगै ओंखायनो खालामसै हारदैया लायदों ओंखायनो एसे लेट जाबाय नङाबा थाब लेंहरदोंमोन आरोखि न'आव लुगासिनो गाइस जाहांबायानो जोंनि गारिखौ बेयाव गारबोनानै नाथाय गोदान गारि गाखोबा गोदान गारि लानो मोनफैबाय नै दायो बिशालाबो इयाव बिशालखौ होनदों ओमफ्राय इउएन कलेज जानो खाथियावनो गाइस आंनि खुगाया खहे जाबोबाय आरो नै मिनिबाबो बिदिसो जायो ओमफ्राय आङो बे भिडिअखौ दानो हगारथ'आ आरोखि ना बे थांबाय थानांगोन बिदिनो थाथायबाथ' गैलालै सेस सरि गाइस मोजां जागोन होनदों आरोखि ना गाइस ओमफ्राय जायाबाथ' सेसलै ओमफ्राय साननै बे दा बै गुफुर नुदोंना बेखौ बे सोनानै हरथ'दोंसो ओमफ्राय बेखौनो साननै खालामहैबावनांगोन ओमफ्राय माखासे बिदि दंबावो गोजौबो दङ बेफोरखौ खालामहैबावनांगोन आरोखि ना एसे टाइम दंबावो ओमफ्राय होमबाबो आङो बैसोरखौ खालामनायखौ नैबेखौ बे गुफुर नुनाया बेखौ फिनिश जाजासे भिडिअ खालामगोन आरोखि ना ओमफ्राय गाइस दैबो लोंजाया गफिननो नागिरो दैयाबो ओमफ्राय मिनिबाबो दैयाबो गुदुं बिस्कुट चक्लेट ओमफ्राय आइसक्रिम माबा माबि गुसु बुस्थु मोनलोङा ओमफ्राय दायो दोनथ'नोसै गाइस थांफिनबा लोगो मोनफिनसिगोन बेहाय थांनो नागिरलायबाय नै हाथायाव ओमफ्राय थांसै दायो बिगोमा गैयियाव नै ना बोनखुमागासिनो दङ गैया नायानो फैया बेखौ बोखैबा मोनखाबायमोन ना बेखौ सोखाबायमोन बेयो थाबोलायबाय एम्बुआ एम्बुखौल' जायो गैया जाबाय थायोसो रोङालै आरो बेनिफ्राय गिदिरसिनसो नांबावगोन खोमा गाइस मा होनोमोनलाय मैयाहाय
हाथाय सान भिडिअखौ बानायबोआसै आङो फैनायावबा ओमफ्राय इन्डियाबो सागासिनो दं हाथाया सुगैया एकदम जानो लोंनो सुगैया ओमफ्राय मुथा गाना बन्द खालाम ओमफ्राय गाइस दायो मानसि न'आव रावबो गैयैखायना बोननोमोन आरोखि ना फुख्रियाव ओमफ्राय नाखौनो मोननो रोङासैबाया ओमफ्राय गाइस भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय आं खिथाबाय थानो हाला आरोखि ना माने र' खिथाथ'ला खिथाथ' दे खिथाथ' र' आं खालामबोयो थांदों होनबालाय मामिजों थांदो बानोद सिङावहा भिडिअ लानो मोनगोन ना मोना होननानै जोङो सोंदोंमोन आरोखि ना गाइस ओमफ्राय भिडिअ लानो मोना जेबो फट'बो लानो मोनबावा ओमफ्राय ओंखायनो जोङो भिडिअ खालामासै आरोखि ना ओमफ्राय गाइस हाथाया दंबावो खननै खनथाम थांबावनांगोन बे मोनसेखौनो आरोखि ना थाइसेखौनो खालामखाङा दाबो ओमफ्राय दस्रायासो सादेरला जोबबावबाय हाथायाबो ओमफ्राय बेनिखायनो भिडिअ खालामनो मोनखाया नालाय ओरैनो भिडिअ लानोबो मोनखाया नालाय ओंखायनो भिडिअखौ दिनै बेयावनो फोजोबसै आरो गाइस भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ थागोन लोगो मोनफिनगोन बाय बाय